गिबि गिबि आं आरनाय रादाब बा चेनेलखौ आंनि गोसोनिफ्राय साबायखर होबाय। आं माने नैबेहाय माने नै दाख्लै 28 थारिखआवसो आं अर्डार मोनदों। दा बे हिसाबै अर्डार मोननाय लोगो लोगो मानो होनबा बे स्कुलनिफ्राय जोंना सानै सारा रिटायार जाबाय। दा रिटायार जानाय लोगो लोगो सरकारनि बिथोन बायदियै सरकारनि अर्डार बायदियै आङो दा नैबेहाय बे 28 थारिखआव अर्डार मोननाय लोगो आं जइन जाफैबाय। दा अर्डार मोनदोंबाबो नाथाय आंखौ आंनि अर्डार लेटार मथे माने जास्ट ओरैनो एटाच बा इउटिलाइज जानानै हरदों। दा थेवबो उफाय गैया दिनै जिर' टिचार थानो मोना होननानै सरकारनि बिथोन मथे आं दा बाव जइन जाफैबाय। दा आं जइन जाफैनायाव नैबे दिनै सार सानैखौ दिनै बिदाय होदों आरो बेजों लोगोसे आंखौबो दिनै बरायफादों। आं बेखौ माने जोबोर गोग्गानाय मोन्दों। माने आंनि नुनायाव आं सानदों मा आं दिनैसिम 1992आव मोन्दों साख्रिआ मावजेनदों। नाथाय आं फ्राय गोबां स्कुलाव आं बेरायनानै नुबोदों। आं दिनै नैबे पश्चिम सालबारि बादि दिनैसिम बिदिबादि बाख्नायनाय बा एसेबां खौसे गथ' गथाय बयबो ज' आं बेखौ नुनो मोनाखैमोन। नाथाय आं बेखौ नुनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो दा आं बेजों लोगोसे आं सानदों आरो आंनि गोसोआबो लाजिनायबो फैदों। दिनै सार सानैया एसे मोजां फोरोंलांनानै बे गामिनि सात्रफोरखौ बा स्टुडेन्टफोरखौ दिनै गोरों गोरा खालामहरबाय। नाथाय आंहा दिनै बै बिथां सार सानैनि बादि आंनाव बेबादि मेलेमा बा आंनाव बेबादि साननो हानाय बा फोरोंनो हानाय गोहोआ दंना गैया आं बेखौसो लाजिनाय फैदों आरो आं सिन्था खालामदों। बाहाय माने साननो गोनाङा बेनो माने सरकारनि बिथोन मथे जोंहाथ' फोरोंनांगौआ जोंनाव गासै माबा खथाखौ लायोबा 6टा क्लास जायो, 6टा क्लास जायो आरो बेनि गेजेराव मोनबा साबजेक्ट लायोबा ओरैनो जोंनाव 28थासो जोंना साबजेक्ट जायो आरो सानसेयावनो। नाथाय बे मोनसे साबजेक्टआव जों 40 मिनिटल' जोङो क्लास लानो हायो। नाथाय बिनि गेजेराव मा उफाय गैया जोङो मा खालामनो जेनेबा नों सिंगेल टिचारबाबो जों गथ'फोरनि लाइफखौ गथ'फोरनि बिसोर रोंगौथिखौ फोरोंनो मोजां खालामनो थाखाय जोंहा उफाय गैया। जोङो माने ट्रेनिंफ्राव जोंनो माने माल्टि टिचार होननाय जोंनो मोनसे ट्रेनिं होयो। बे हिसाबै उफाय गैया जोङो माने साफ्रोमबो गथ'खौ जोङो जुदि एसेसो फोरोङाब्ला बे गथ'फ्रा हय दुखु मोनो आरो दावराव दावसि बाग खालामो, हय न'आवबो फोरोंगिरिनि सायाव हय कमप्लेनबो होनो हागौ। दा बे हिसाबै जोंहा ट्रेनिङाव मोनखानाय हिसाबै जों माल्टि टिचार हिसाबै जों माने गोबां पलिसि जों खायदाजों बा माखासे गोबां सात्रफोरखौनो इंलिसाव दोननानै जों फोरोंनांगौ बायदि जायो। बे आंनि हास्थायनाया बेनो दिनै जोंनि बर' हारिया जोबोर गोग्लैसोनाय बा जोंनि बर' मिडियामाव गोग्लैसोनाय माने दाब दाब जायगायाव बिदिनो गासिबो फ्राय सिंगेल टिचार बिदिनो फ्राय सिंगेलआ दं आरो अबेबा स्कुलाव फ्राय जिर' दं दाबो। आं सानदों जोंनि बिटिसि सरकारा दिनैसिम टेट पास जानाय बा टेट कुवालिफाइ जानाय फोरोंगिरिफोरखौ दिनैसिमबो एपइन्ट होआखै आरो हायोब्ला जाहाथे जोंनिनो मोनसे बिटिआर सरकार हिसाबै जोंनि बर'नि बे स्कुलफोरखौ मोजाङै मोजां सालायलांनो हाथों बा मोजाङै फिलाप खालामनो थाखाय आं गुरै बे बिटिसि सरकारनाव खावलायनो गोनां जाबाय। आं बे फरायसालियाव गासै 40 बोसोरसो खामानि मावबोबाय थानायखाय दा आंखौ बे गामिनि रायजो राजा बयबो मोजां मोनोखाय जोंनि कर्म जिबना जोबनायनि थाखाय जे जोंखौ दिनै बे कर्म जिबननिफ्राय माने बिदाय होदों। बे फरायसालिखौ 1980 मायथाइनि जानुवारियावनो गायसननाय जादोंमोन आरो प्रभिन्सियेलाइजआ 19/11/2091 जोङो सिगाङाव आंजों सानैमोन आं पार्सनेलि माने आं हारसिङै माने एपइन्टमेन्ट मोनग्रोदों। बेनि उनाव सासे आरो एसामिस मिडियामनि माने मिडियाम मोननैमोन स्कुला बै इथनिक रायट्स भायलेन्स जादों होनबा मोनसे मिडियामा सात्रफ्रा फैयैलाय बे मिडियामखौ दाननाय जादों एसामिस मिडियामखौ। बेनि उनाव जों गेजेर समाव 3 जादों। बेनि उनाव सासेया एसे नेग्लिजेन्सि खालामबाय थानायनि आं बिथांखौ दस्रायाव माने थिनहरनाय जादों। दा जों सानैजोंनो फ्राय मावनानै नै देग्लायनि एप्रिल दानाव जों आजिरा मोनबाय आरो बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन माने आङो 40 बोसोर भेन सारखौ लाफानानै 40 बोसोर बे फरायसालियाव साख्रि मावदों। दा बिथांमोनहा आंखौ जिहेथु गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै मोजां मोनोमोन। दा बे मोजां मोननाय बेलानि थाखायनो बिथांमोनहा आंखौ बिदि गाजा गोमजायै माने फेयारवेल होदों आरोखि। दा बाहाय आंबो सानाखैमोन आंखौ जे बिदि एफा मोजां मोननानै बिदि बिदाय होगोन आं बेखौबो सानाखैमोन। दा बिथांमोननि गोसोआव जे अननाय मोजां मोननाय दङ आं बे बिदायनिफ्रायनो बुजिबाय आरो रोंनायावथ' एसे प्रब्लेमा फैया नङा। आंबो सासे फोरोंगिरि हिसाबै बिनि जथेस्थ' माबाखौ मिथिगौ। दा ओंखायनो
आं सानदों आं जिहेतु बे फरायसालिखौ मोजां मोनो आरो बे गामिनि रायजो राजाखौ जिहेतु मोजां मोनो आरो बिनि फरायसाफोरखौबो आं मोजां मोनो बिनि थाखायनो आं आरोबाव सासे फोरोंगिरिखौ लाबोनायनि बेबस्थाखौ आं एखे अफिसियेलि मावनानै होगोन होननानै आं बुंथि होयो डेभेलप जानाया आङो बेखौनो हास्थायगोन माने डेभेलप जानायाथ' बे गामियाव फ्राय गोरों होननाय मानसि फ्राय गैयामोन दा आं फोरोंनाय मेक्सिमाम दा जेसेबां फ्राय एरेन्ज खालामदों बिथांमोना आंनिनो फरायसाजोब दा बिथांमोना जेरै रोंदों आरो इयुननि गथ' गथायफ्रा जाहाथे बिनिफ्राय आरो साबसिन रोंहैबावो बांसिन फरायनो हायो बेखौनो आं कामना खालामो आंनि मथेबाथ' क्लास वाइसै टिचार नांगौ आरो बे जोंना बर' टिचार एस'सियेसननिफ्रायबो डिमान्ड दंखायो खिन्थु गभर्नमेन्टआ बेखौ होनोनो हाया माने डिमान्डआ दंगासिनोखा स्टेन्डिं डिमान्डखा दा बाहाय माने मोनद' क्लासखौ सानैल'जोंबो माने एक्चुवेलि 40 मिनिट मोनसे साबजेक्टआव लाथारनांगौ दा बे 40 मिनिटखौ बियो होनो हाया मोनसे साबजेक्टआव होमबा 10 मिनिट मोनब्रै क्लासखौ फोरोंनांगौबा बियो 40 मिनिटआव 10 मिनिटल'सो हायो 10 मिनिटजों खुनु क्वालिटि इडुकेसननि थाखाय फोरोंथाइ होनो हाया दा बियो अबयसे स्टुडेन्टखौ जों फरायसाफोरनि कुवान्टिटिखौ जुदि एसे बारायनो हायोबा जों बियो SSA निफ्राय मोनसे प्रभिजन दंखायो इन्जिनियारजों लोगो जानानै जुदि क्लेम खालामोबा जों ACR माने एडिसनेल कमन क्लासरुम बिदि मोननो हायो बेखौ माने बेबस्था खालामजायो थारमाने बे जिनिसा टेटनि सायावसो डिपेन्ड खालामो नालाय गोदान टिचार एपइन्टमेन्टआ